स' नोङो गिनानै थानाङा आरो जुदि नोङो हाबाबो जाबायबा मिथिला हाबा जाबायबाथ' नों आंखौ कन्टेक्ट खालामनांला खिन्थु बेफोरबायदि जेम्सआ माने सुलुखौनो लाबाय थागोन जे सासेनिफ्राय सासे बिदि हिनजावसाखौ आंखौल' बरबाद खालामाखै बियो नोंखौबो बरबाद खालामदो बा बै सासेखौबो बरबाद खालामदो दै नों आंखौ कन्टेक्ट खालामबानो जाबाय आंबायदि गेमस्रि आरो मा बाल खालामदोंलै आंखौ माने आंखौल' बयबो जेबो पार्सनेलि मोनथिया आरो आंखौल' फानगासिनो बिसोर मा मोनथिगौ जेला आंजों थाफागोन आंनि न'आव आंजों थाफागोन होमबासो मोनथिगोन बिसोरो So hello guys, good morning. आसा खालामदों बयबो दिनैनि भिडिअखौ टाइटेल आरो थाम्बनेल आरो इन्ट्र नायनानै बयबो माने मिन्थिखाबाय सायाव भिडिअ लानानै फैदों मानो होनब्लाथ' दा साननैसोथ' माने फेसबुकआव गोबाङानो शेयार खालामबाय दङ आरोना माने आदा जेम्सनि माने भिडिअ आरोना माने थांखांनाय माने गेमस्रिया जे बाथ्रा बुंदोंमोन बेफोर बाथ्राखौ माने दा फेसबुकआव शेयार खालामबाय दङ आरोना बे भिडिअखौनो माने नोंथांमोननिसिम एसे एक्सप्लेन खालामनो होननानै लाबोनाय जाबाय आरोना नैबे भिडिअआव आदा जेम्सआ मा बुंदों बा गेमस्रिया मा बुंदों आरो माने सनिया कुइननि बिनानावाबो मोनसे रिप्लाइ भिडिअ होबावदों दै माने बेखौनो माने नोंथांमोननिसिम आपडेट होनो होननानै लाना फैबाय फैनायनि जाहोनानो मेन खारनानो जाहैदों माने गेमस्रि आरो आदा जेम्स आरोना माने आदा जेम्सआथ' माने हाबा जाखाबाय बयबो नुखाबायबो आरो गोबाङानो थांदों आदा जेम्सनि हाबायाव बिदिब्ला लोगोफोर नैबे आपडेट भिडिअखौ नायनानै लाग्रो लास्टाव बुंगासिनो दङ आरोना आं बुंनो सानाखैमोन खिन्थु आं बुंनोसै आरो मानो होनोबा जेम्सआबो आंनि माखासे बिराद नगथा बागथा खोथाफोर बुंबायना खिन्थु आङो कामाख्या मन्दिरनि कसम जादों आङो जि बुंगोन हसाखौ बुंगोन आरो मा खोथा बियो जेब्लानिखि बेनि जिथु एक्स गार्लफ्रेन्ड बियो मिथिबाय जे गेमस्रिजों मोजां मोनलायबाय बेबायदि होननानै अब्लाना सासे हिनजावसाया आं बे टाइमावहा शुटिं जोबनोसै अनलि सानसे ना साननै दंबावो शुटिंआ बे टाइमाव सासे हिनजावसाया आंखौ गाबै गाबै बुंहरबाय ओइ जेम्सजों आङो मोजां मोनलायो आं जेम्सनि गार्लफ्रेन्ड आङो लखिमपुरनि ना धेमाजिनि होन्दोंमोनलै लखिमपुर मोनदां आङो गुवाहाटीयाव थायो आङो गुवाहाटीयावहा निउस चेनेलाव मावो नोङो जुदि प्लिज आंनि भिडिअखौ नायदोंबा आंखौ कन्टेक्ट खालाम आंखौ इन्स्टाग्रामाव मेसेज खालामबा फेसबुकाव मेसेज खालामबाथ' आंखौ मोननाय नङा फेसबुकाव बिराद मेसेज फैयो आं बारा पात्ता मोना खिन्थु इन्स्टाग्रामाव आंनि कमेन्ट्सआव आंखौ टेग खालामनानै कमेन्ट्स खालाम बा नोङो इन्स्टाग्रामाव आंखौ मेसेज खालाम दे नोङो बुंनांगोन जेम्सआ ओरैबायदि नोंनि लाइफखौ जेरैबायदि बरबाद खालामदों आंनि लाइफखौबोथ' बेबायदि बरबाद खालामदों बियो आरो सासे हिनजावसानि लाइफखौ बरबाद खालामदों स' नोङो गिनानै थानाङा आरो जुदि नोङो हाबाबो जाबायबा मिथिला हाबा जाबायबाथ' नों आंखौ कन्टेक्ट खालामनांला खिन्थु बेफोरबायदि जेम्सआ माने सुलुखौनो लाबाय थागोन जे सासेनिफ्राय सासे बिदि हिनजावसाखौ आंखौल' बरबाद खालामाखै बियो नोंखौबो बरबाद खालामदो बा बै सासेखौबो बरबाद खालामदो दै नों आंखौ कन्टेक्ट खालामबानो जाबाय नों आंखौ कन्टेक्ट खालामबानो जाबाय आरो इन्स्टाग्रामाव मेसेज हरनानै स' आं बे खोथाखौ बुंनोसै मा जाखो सासे हिनजावसायाथ' आंखौ बिदि फन खामै गाबबाय आङो जेम्सनि गार्लफ्रेन्ड बे माथो नोंखौसो गोसोथोबायनो बेलाय आंनि फनखौ दानिया रिसिभबो खालामला आंजों रायलायलाबो हा आं जि शक जाबाय आरो मानो होनना बुङोब्ला जेम्सआथ' आंखौ बुंदोंमोन रावबो गार्लफ्रेन्ड गैया बिदि होननानै आरो आंहाबोथ' बे टाइमाव रावबो बयफ्रेन्ड गैयामोन बेखायसो जों रायलायदोंमोन जेनेबा बयफ्रेन्ड थाबाथ' आंबो रायलायनो हानाय नङामोन ओमफ्राय बे टाइमाव बे हिनजावसाया बुंबाय आरो ओहो आङो बेजों शिलंआवबो थांबाय आं बेजों फिजिकेल रिलेशनशिपबो जाबाय ओमफ्राय आरो आं भुटानावबो थांबाय गड प्रमिसलै आं थगायाखै कामाख्या मन्दिरनि कसम आंनि सिगाङाव ओरैबायदि बुङै गाबदों बियो प्लिज गेमस्रि नों गार ओमफ्राय आं बेखौ बुंबाय आयौ बे बिदिसो नामा आंखौथ' बियो बुंदों गार्लफ्रेन्ड गैया होननानै आंबो बेखायसो बेखौ जेनेबा रायलायबाय थादों बेखायसो आं नै साननैल'सो जादों आं बेजों बिदि मोजां मोननायनि बायसा रायलायनाया खिन्थु जों शुटिंआवथ' बिदि लोगो बायसासो जेबो बिदि कानेक्सन गैया दा नै आंना शुटिंबो जोबसिगोन साननैल'सै जोङो गोजान जालायनोसै आंलाय सानदोंमोन आयौ आं इमान जेनेबा दासो मोजां मोनलायहांदो जेनेबा गोजान जालायनोसै लोगो मोनला होननासो दुखुसो जादोंमोन दा माथो नोंखौसो मोजां मोनो नामा नों बबेनि नों मा मावो बेफोरखौ सोंबाय आङो ओमफ्राय मायबा मोनसे नाम होन्दोंमोन र' आं गोसोआव गैला बिराद गोबाव जाबायना ओमफ्राय उनावहा बे हिनजावसाया बुंबाय आंजों भुटानावबो थांबाय जोंहा रावबो गैया आं हारसिंल' जोंहा बाबाया आर्मि ना बेंकआव साख्रि मावो इदि होन्दोंमोन दे बियो मालदारनो आरो बिस्रा गावआनो बुंनानै लादो ओमफ्राय उनावहा नंगौ नामा दे होमबालाय सरि आङो नोंखौ इदि गार्लफ्रेन्ड गैया होनना साननासो आं बेखौ मोजां मोनदोंमोन दाथ' माने आब' गेमस्रिया मा बुंलांखो बे भिडिअखौथ' माने नायनानै मिन्थिखाबाय एबार नैबे मोनसे माने सनिया कुइननि बिनानावा मा रिप्लाइ होबावदों माने सनिया कुइननि सायाव
नैबे भिडिअखौ नायनानै लादो फारसेनिफ्राय स्किप खालायबा मिन्थिनाय नङा आरोना माने स्किप खालायनाङा आरो सोरबाफोर जुदि चेनेलाव गोदानै फैदोंबा अन्नानै लाइक कमेन्ट शेयार आरो साबस्क्राइब खालामनानै होलांदो नैबेखौ नायनानै लाग्रोदो आंनि बयफ्रेन्डआबो डकुमेन्टस गैयानो माबा गैयानो बेबायदि होननानै गासिबो खोथाया नंखाजोबखागौ आं मा होनदों जास्ट गावसिनि फल्टखौल' दोनखुमानो थाखाय आंखौ बिदि बदनाम खालामनानै बिसोर मा मोनगोन दाख्लैबो गावसोर नांलायबाय बिसोरो ओमफ्राय आंखौ बदनाम खालामबाय आं होनदोंमोन आंनि थाखाय मोनसे भिडिअ बानायफिन प्लिज आब' आंखौ माने बिदि गाज्रि होननानै फानबाय ओमफ्राय माने आंखौल' बयबो जेबो पार्सनेलि मोनथिया आरो आंखौल' फानगासिनो बिसोर मा मोनथिगौ जेला आंजों थाफागोन आंनि न'आव आंजों थाफागोन होमबासो मोनथिगोन बिसोरो ओरैनो होननानै जायाथ' ओमफ्राय आं हारसिङै दाबो माबायदि मोनगासिनो आङो पेटु दं माबा दं बेफोर मा बिसोर आउट अफ टपिक भिडिअ बानायलागासिनो मा जादों मा जायाखै जेबोथ' बुजिखाया ओरैनो होननानै जागोन नामा मानसिखौ खालामो नालाय खालामखायो आगोलनिफ्रायनो बिदि खालामबोजाबाय थादों आंसो खालामबोजाबाय थादों उल्टा आंसो बेखौ टर्चार खालामगासिनो बिदि होनलागासिनो मानसिफ्रा आंसो खालामबोजादों आंसो मिथिगौ माबायदि खालामबोजादों आङो बेनि सायाव दाख्लैबो एथ' बदनाम खालामबाय जास्ट मोनसेल' खोथा होनदोंमोन आंखौ भिडिअ हगारफिनखि आं बिदि नङा बिनानावाबो बिदि नङा होननानै जेबो होनफिनाबो जेबो माबायाबो खालि गावखौल' माने राइट गाहाल सैथो बेबायदि देखायबाय थायो बियो आगोलहायबो दे आंनि एक्स थैनायखौबो बे गेजेराव लाबोबावबाय बियो बे गोनांनिफ्रायबो दाबो आङो बिनि पेरेन्टसाबो मिथियो बिसोरो माबायदि खालामोमोन जोंखौ सानैखौबो सुखुखायामोन गौतमखौबाबो आंखौबाबो बिसोरो बिदिनो खालामबोबाय थाखायोमोन ग्रिल मारिथेयो जाजानो सुखुखाया बे खोथाया नंखागौ बे मालाबाबो सोलायखाया बे सैथोखा बेखौ होननानै बियो मा प्रुफ खालामनो लुगैदों खालामो नालाय खालामो टर्चार आं बिसोरजों जेबो खबर लानो दा जेबो गोसो गैला आंखौ बेबायदि जेरावबो असान्ति खालामनाङा बिसोरो आंबो माने आंखौ बिदि दा खालामथारदों बिसोरो जेरावखि था आं बेखौनो खालामजानो बाथारबाय बिसोर स' लोगोफोर दिनैनि आपडेट भिडिअआ बेखिनियानोमोन आरोना माने आरो आदा जेम्सजों आरो माने गेमस्रिजों माने बेफोरबायदि बुंनाय रावा माने सिगांनिनो आरोना बिराद गोबावनिनो आरो बिराद बोसोरनै बोसोरथामसो सिगांनिनो आरोना बे भिडिअआ माने दा माने फेसबुकाव माने बेलेगफोरा माने आपल'ड होबाय थादों आरोना माने स्क्रल खालामबानो मोनबाय थानायखाय माने नोंथांमोननो बे भिडिअखौ आपडेट होनो होननानै माने लानानै फैनाय जादोंमोन आरोना आं आरो जेब्ला माने आदा जेम्सजों आरो माने गेमस्रिजों रिलेसनशिपआव थानायनिफ्राय जेब्ला माने ब्रेकआप जालायनाय बे समनि आरोना बे भिडिअआ माने आब' गेमस्रिया माने गावनि इउटुब चेनेलावनो माने आपल'ड खालामनानै दोनदोंमोन आरोना बेफोरखौनो माने डाउनल'ड खालायनानै माने बेफोरबायदि दा माने फेसबुकाव आपल'ड होबाय दङ आरोना बे माने दा जानाय नङा दै माने सिगांनो जाना थांखांखानाय माने जेब्ला माने आदा जेम्सजों आरो गेमस्रिजों माने रिलेसनशिप बायदोंमोन बे समाव माने बे भिडिअआ आपल'ड जादोंमोन आरोना आब' गेमस्रिनि इउटुब चेनेलाव बेखौनो माने दा माने शेयार खालामबाय दङ आरोना फेसबुकाव बिदिब्ला लोगोफोर दिनैनि आपडेट भिडिअआ बेखिनियानोसै आरोना लोगोफोर सोरबाफोर जुदि आंनि इउटुब चेनेलाव गोदानै फैदोंबा अन्नानै लाइक कमेन्ट शेयार आरो साबस्क्राइब खालामगोनखौ आसा थाबाय आरोना बिदिबा लोगोफोर नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनसिगोन बाय बाय।